Dari yang lu nggak ada logoper. Bukan aja pernah beberapa video lah bekas dengan ada bisa kan bagai angkau di najeng di cuma se angkau nudang angkau kalam deng ang di negara ciman logoper angkau di mana? Nana mau yang buka baik. Konjita boroko hai jeneng kami awhai बिथांखौ लेंहरनानै बिथांनि सायाव बिसार खालामनाय जाबाय बिथांनि माखासे भाइराल जेनेखि रिल बानायनाय बिथांनि दखना बोखो रिल खालामनाय स' बेखौ लानानै दिनै गामियावहाय बेखौ बिसार खालामनाय जाबाय आरो बिसार खालामनायनि गेजेरजों बेखौ हयथ' जानो हागौ खोमा एसे फिजिकेलि माखासे पानिशमेन्ट होनाय जानो हागौ थ' जेखिजाया आं नोंथांमोननो भिडिअखौ होगोन आरो बिनि उनाव डिटेल रायलायगोन आं नोंथांमोनजों डिसकासन खालामनो नागिरदों बे आयदाखौ लानानै बिथाङाल' मोननांगौ ना सोरबाया मोनबावनांगौ बेखौ आं नोंथांजों रायलायनो थांगासिनो दङ स' नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द खालामनो होदों बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना जेबो लाबोनो मोना होननानै आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावलांबाय Dari yang lu nggak ada logoper. Bukan aja pernah beberapa video lah bekas dengan ada bisa kan bagai angkau di najeng di cuma se angkau nudang angkau kalam deng ang di negara ciman logoper angkau di mana? Di najeng beberapa di saya kau tunggu di najeng kan sih kau logoper lah sih nana. Ada yang agak kesumperan dong. Sadi nagai malu banget kalau sadi dong. Angkau nang sudah jauh penanya angkau. बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय गाज्रि बुंबाय लाजिफोनांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय आङो लाजिनानै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा बुंलाय आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो लोगोफोर खनजिथा बर' आं बेदलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंगायै निमाहा बिनाय जाबाय आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द खालामनाय जाबाय इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन बाथ्राया बेनो लोगोफोर बिथाङाथ' दिनै निमाहा बिबाय गावनि गोरोन्थिखौ गाव हमदांनो हाबाय दिनै बियो मोनदांबाय होनना बुंदों आं मा मावफ्लांखो आंनिनो गोरोन्थि होननानै बिथाङा गावनि सिमा लाखाबाय गावनि सिमा लाबाय बाय बुंनांगौ जेबो गैला बिथाङा निमाहाबो लाबाय दा बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोन बायदि माखासे दंबावो बै खनजिथा बर' बायदिनो गोबां माखासे बर' आइजोफोर दंबावो आरो खायसे सिख्लाफोरबो दंबावो दा बिथांमोनखौबो बिथांमोननि ओनसोलनि गामिनि रायजोफोरा हमगोना हमा बिग मोनसे कुइसना आंनाव बे सिखारदों बिथांमोनखौ गामिनि मानसिफ्रा हमगोना हमा आरो हमनानै बिथांमोनखौबो माने बुंनानै दोननो हागोन ना हाया दोना बै गामिनि गिदिरफोरखौ मिन्थिगोन दाना दिनै नंगौ बिथाङा दिनै गोरोन्थि मावबाय गावनो सिमान लाखाबाय आरो बेफोरबायदि रिल बानायनानै जेबो जाया नों मोजां टेलेन्टनि भिडिअ बानायनांगौ नोंनि रोंगौथिखौ दिन्थिनांगौ रिल बानायनानै फैसा खामायो बुंनांगौ राव गैया नाथाय मोजाङै बानाय मोजां मोन्दांथिजों मोजां गियानजों रिल बानायोब्ला बेखौ बयबो नायखागोन आरो नायग्राबा नायखागोन नाथाय इसेबां गाज्रि भिडिअ बानायगोन नोंनिनो मानहानि जालांगोन नोंनि गथ' गथायनि फिसा फिसौनि नोंनि बिमा बिफा बिहाव बिखुनजो गासैनिबो मान सनमान थांखायो गतिके आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो खावलायदों बे खनजिथा बर' बायदिनो दिनै गोबां जोंनि बर'आव माखासे हिन्जावफोर दंबावो बिथांमोनखौबो आं खावलायनोसो नागिरदों नों बिथांमोनखौबो जेन' फिजिकेलि पानिशमेन्ट होआब्लानो उइदाउट फिजिकेलि पानिशमेन्ट बिथांमोनखौ सिगां फार्स्ट भिडिअ मिटिं लिरनानै वार्निं होग्रोनांगौ रिजलिउसन लिरनानै दोनग्रोनांगौ
बिनि उनावबो जुदि बिथांमोना जुदि खालामबावोब्लासो बेखौ फिजिकेलि पानिशमेन्ट होनाया मोजां होननानै आं सानो आरोखि बिथांमोना माने जायफोर हिनजावफोर दंबावो आरो गोबां सिख्लाफोर दंबावो दिनै नोंथांमोना फेसबुक बाहायो हिसाबै नोंथांमोना बयबो मिन्थिखायो फेसबुक नायो नोंथांमोना इउटुब नायो हिसाबै दा गतिके बैसोर बायदि मानसिखौबो हमनानै नोंथांमोननि गामिया बै जाय गामिनि हिनजाव जाय गामिनि बिहामजो जाय गामिनि सिख्ला बिसोरखौ हमनानै नोंथांमोना रायलायनांगौ खिन्थु उइदाउट फिजिकेल पानिशमेन्ट फार्स्ट टाइम जाबाय नालाय फार्स्ट टाइम नोंथांमोना माने ट्रेनिं होगोन नालाय एबा रिजोल्युसन लिरगोन नालाय गतिके उइदाउट फिजिकेल पानिशमेन्ट नोंथांमोना डिसकासन खालामनांगौ गामियाव गामिनि गावबुराया बेखौ इनिसिएटिभ लानांगौ गामिनि गोरों गोराफ्रा इनिसिएटिभ लानांगौ गामियाव बयहाबो गोरों गोरा दङ बुजिनां दं गामिनि प्रेसिडेन्ट दं सेक्रेटारि दङ आरो गावबुरा दं बिथांमोना इनिसिएटिभ लानानै बैसोर बायदि मानसिखौबो मिटिं खालामनानै रिजोल्युसन गोरा मोनसे लिरनानै दोननांगौ जेराव खुनु बेफोर जानला मोनला रिल बानाय बादा गैया नङा होमबा रिलखौ बानाय बादा गैया खिन्थु बेफोरबायदि बोखोला बोखोलि फैखोला फैखोलि दिन्थिहां माहां जानला मोनला बेफोरबायदि देश गोनानै जेन' रिल बानाया बिनि थाखाय इनिसिएटिभ लानांगोन आरो बे आयदानि सायाव गामियाल' नङा आइजो माहारियाबो इनिसिएटिभ लानांगोन आइजो माहारिनिबो बाहाय बिफाव दङ आइजो माहारियाबो रल लानांगोन नङाबा आइजो माहारिया ओरैनो हेंगारना होनाय जागोन ओंखायनो आं दिनै बे भिडिअनि जुगिदि नोंथांमोनखौ खावलायबाय जे रायजो जानो नोंथांमोना जायनि गामियाव बेफोरबायदि भिडिअ बानायग्रा दंबावो आइजोफोर आरो फिसा हिन्जावफोर आरो सिख्लासाफोर बिथांमोनखौ गामिनि गावबुराजों लोगोसेनो गोरों गोरा आरो बै माखासे समाज सिबियारि दंना आरो आइजो आफादा बेनि सायाव इनिसिएटिभ लानांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय आरो उइदाउट फिजिकेल पानिशमेन्ट बिथांमोनखौ फार्स्ट नालाय सेकेन्ड टाइमाव बेखौ फिजिकेलि पानिशमेन्ट होनो हागोन फंसे बोरै फार्स्ट होनो लायाबा बेखौ फिजिकेलि पानिशमेन्ट होनो हागोन खिन्थु नोंथांमोना फार्स्टसो बुङो नालाय उइदाउट फिजिकेल पानिशमेन्टखौ सल्भ खालामनांगौ होननानै आं सानो आरोखि बेखिनियानो